हरनि नास्ता हयते फुंनि नास्ता टिफिन जत बेबाक आबो आं सार ना जे चाना हमजाक सार खुदामसके मुसा सुरि माना सुरि मन ठीक है सर आं न आनि नक्तो मान्दाय दना पारावो हायपुरो सिलंग फाइ थांमानि पालखा मो आनि बोरै खायसे जो हायपुरो क गरम माना जतन मानो जों कनिखाय मानसु लायखा खातन खाजाखानि मानसु लायखा आसक सिनि दफानि बागै आनि बोरै तैयो खारक जागो सिनि दफानि बागै मानसु लायखा जों तारि नाय काहाबखाय जे पारिसा आसक माने सारनोबो हामबायरिवो सिनि हामुखायमानि बागै ब्राइब्राइखे हामबायरिवो सारनाबो निनि व्यक्तिगत नाव सिनिना अमा आनि व्यक्तिगत अंकै तै मोनाय सङ मोनाय गाहे तबो मो खाय हेल्प खाय बो किसिम मिसारिखा हामबाय न मुंखे सके आनि मुंखै जुतिलाल देबरमा मान्दाय दाना पारा आनिखै मखानि बोरै गुमु रिबाहुन खारगुनाय गरपानि दि नखा आनिखै अदन ता बनपानि उको एरपट थांमानि लामा आन अम